nonton. Ini sama semua. Biदिनो थांगोन जोङो ओरैजाय थांनाय जागोनदां बे दैजोंहाय नोंथांमोननो हानाय बायदि दिन्थिलांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय हायिखौ जोङो दिन्थिला हानायफोरखौ दिन्थिसै आरोना जोङो नैबेनो जायगाया फिसासो ऊपर का भी ऊपर का भी बेयाव नाइट सिटिबो खालामनो हागोन सोरबा फैयोब्ला बेरायफैनो हागोन दा सिजन नङिखाय मानसिया बारा जाथ'वाखै केन्टिं दं